हेलो एवरीवन वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल प्रिभियस ब्लॉगआव नोंथांमोनखौ बरायबाय आरो लोगोसे जानो हागौ नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आरो नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि चेनेलाव लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो दिनै आङो गोदान भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि गेजेराव जाहाथे आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन आं बेखौनो आसा खालामनो थाबाय आं दा दंफैयो बिथां लिंकर नामसारिनि तरमुज बागानाव 6 केजि ना थाइसेयाव आरामसे जागोन तो लिंकन सर हाय বুলি কৈ দিও একবার তো ফাইনালি আপোনালোকে নিশ্চয় জানিছে আমি আহিছো এটা আমাৰ এলেকাৰ যেনিবা মেন খেতিয়ক তেখেতৰ তাত আমি আহি পেলাই তৰমুজ বাগানত আমি আহি পেলাই আমি সুধি পেলাই আপোনালোকক জনাই আছো বা কোনবা খাবলৈ মন থাকিলে আপোনালোকে আহি পেলাই ইয়াৰ পৰা লৈ যাব পাৰিব ন লিংকন দা হাই কৈ দিয়ক আপুনি কিমান হেৰিত কেজিত বেচে কেজি বুলি ক'লেতো এতিয়া হলসেলে 20 টকা চলি আছে হয় नै जाथाव देरथारबाय बिथांना तरमुजा गोथाव जाथारगोन नै गिदिर देरथारबाय ख्रि-ख्रिनो नोंथांमोनाबो सोरबाफोर जानो गोसो दंब्ला फैनानै लांफैनो हागोन স্যার আপুনি জনাওকচোন আপুনি কেই বিঘামান খেতি কৰিছে ইয়াত গোটে মাটি হল রাউন্ড ফিগার 15 বিঘা কিন্তু এনে 14 বিঘাত মাটিত খেতি কৰা হৈছে হয় আপুনি তৰমুজৰ বিষয়ে কিবা এটা ক'ব পাৰিব নেকি আপা তৰমুজৰ বিষয় কি কম যেনবা কি মাহত হেৰি প্ৰডাক্টটো পায় আপুনি কিমানটো খৰচা পাতি হয় তেনেকে এক বিঘাত যেনবা বিঘা প্ৰতিটো 15000 কি যায় হয় যদি ভালকে যদি কৰিব বুলি ক'লে হয় আৰু আপোনাৰ তাৰ ডিউৰেশনটো হল আপোনাৰ প্ৰডাকশন পাব 60 ডেজ আমি আগষ্টৰ 22 তাৰিখে আমি গুটি ফসাইছো হয় ডাইৰেক্ট ফসাইছো আমি পুলি বনাই লোৱা নাই হয় আজি তাৰিখত হয় 60 দিন কমপ্লিট হল হয় আমি বেচিব পৰা হৈ গল তো শুনিছো যে জানিব পাৰিছো আপোনাৰ বগৰী খেতিও আছে বুলি কৈছে বগৰী আছে হেতু প্লটত আছে तो गाइस थौदो बिदिब्ला बिथां लिंकन रामसारि बिथांनि बैग्रि बागानखौ आं नोंथांमोननो देखायनो थांगासिनो आंनि भिडिअखौ जाहाथे स्किप खालामालासिनो नोंथांमोना जोबजासिम नायलाङो आं बेखौनो आसा खालामो आरो लोगोसे बिथाङा जोबोद मावथि आरो गोदान आबादखौ बिथाङा मावनानै मोजां मोनो थौदो बिदिब्ला आंनि भिडिअ इन्टारेस्टेड दंब्ला नायलांबाय थादो आं बेखौनो आसा खालामबाय तो फाइनाली नोंथांमोनाथ' नुबायानो जानो हागौ जोंना लिंकर नामसारि सारनि तरमुज बागानाव आं दंफैयोमोन आरो दा लिंकर नामसारि होनबाबो जानाय नङा बिथांखौ लैथो होनना बुंबासो जोंनि नदुवार एलेकायाव जनाजात जायो बिथां सारनिखौ दे दा लिंकर होनना बुंबा बयबो माने सिनायाबो जानो हागौ लैथो होनबासो बांसिन सिनायो थौदो बिदिब्ला खै बिगासो दं सार इयाव गासै 6 बिगा दं 6 बिगा ना दाथ' बैग्रिनि क्वालिटिखौ जों देखायनो हाया जाहैबाय दा फिथाइयाबो फिसासो फिथाइ देरनायाव नोंथांमोना आरो खनसे आरो देखायबावनो नाजागोन निश्चय आरो नैबे सार नङा बेरेबा मोदै नामा बियो सार बेरे बियो खै बासासो दं सार ओरैनो 6 बाहा दंमोन मोननैया एसे खारनानै दं आरो बिनि फिसिनायनि जाहोनबोथ' दंलै सार एकदम बहुत मोजां जाहोन दङ खोन्थालाय सार मानो फिसियो नोंथाङा जोंहा फ्रुइटिंनि समायाव जितु बिबारनि समायाव बेरे नङाबा जोंहा मोजां फिथाइ फैया मानो बुङोब्ला साइन्टिफिकलि बुंनो थाङोब्ला पलिनेशननि खोथा फैयो नंगौ सार जोला बिबार जो बिबार जितु पलिनेशन खामानि बेरेयासो खामावो नंगौना सार बेरेयासो मावो बेरे नङाब्ला तरमुजाबो मोजां फिथाइ फैया तो नोंथांनाव बेरेया खै बासासो दं सार दायो रानिं बाहा मोनब्रैल' जानानै दं नंगौना दा बेरेनि बिदैखौथ' नोंथाङा हानो नाङा आं अननानैनो हाना नंगौना सार जितु आबादनि थाखाय गोनांथि जायो बेनिखायनो अननानैनो हाना आङो नंगौ होनबा जानो फै देनां मोनबा जानो फैनांगौनो सारनाव नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउट्युब चेनेलनि नायगिरि बिथांमोनखौ होनदों दै सारा फैनानै जाफैनो हागोन गासिबो আপোনালোকে সবে নিশ্চয় আহি পেলাই কিনি লৈ যাব পাৰিব তৰমুজ নহ'লেও বা বগৰীটো আদা बोरै मोजां ना मा मावदों जों माबा जाम्फै जावदों मा खालामगोन पाइप बहायनो
नै आमाइसा जोंना मिनिदों माथो नै नालाय देन्जार खदाल जावनो हायो नै नायना ला नुबाय गोब गोब होथारो रुको जरा सबर करो थ' फाइनालि गाइस दिनैनि भिडिअ एसेबांनो फोजोबनाय जाबाय थांसै